हेलो नोंथांमोन आङो दिनै मोनसे जाथायजों सोमोन्दो थानाय गोदान भिडिअ लानानै फैदों दा नोंथांमोनहा बे भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायनानै हो आरो जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो मानो होननानै बुङोब्ला सासे सुबुङा गोमानानै दङ दिनै दा बिनि थाखायनो नोंथांमोननि रायजो राजानि मददनि गोनांथि जादों जेसेबां हायो एसेबां शेयार खालामना हो जाहाथे बे बिथांखौ थाबैनो मोनफिननो हायो बे जाथाया माने तामिलनाडुआवहाय गोमानानै दंफैयो जोंनिनो सासे बर' सुबुङा दा आंनिसिम भिडिअ खालामनो थाखाय खावलायहरदों आरो बिथांखौ मोनोब्ला थाबैनो माने न'सिम लांफिननायनि थाखाय न'खरा हास्थायदों बेनिखायनो नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै होदो आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथाङा नायदों बड'टुब इउ जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदों नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दा नोंथांमोनहा बे भिडिअखौ जुदि फेसबुक पेजाव नायदोंब्ला फेसबुकखौ फल' खालामना होबानो जाबाय दा आङो भिडिअखौ गोलाव खालामा जासे जाथायनि सायाव थाबैनो फोरमायहरनो सानदों नोंथांमोन बे मे दाननिनो 2024 मे दाननिनो थांनाय 8 थारिखआवहाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि सासे सुबुङा रंगियानिफ्राय तामिलनाडुआव फैनो होननानै ट्रेन गाखोबोदोंमोन बिथाङा आङो बिथांनि फट'सफोरखौ आङो स्क्रिनाव होगोन नोंथांमोनहा नुयोब्ला सिनायनो हागौ सोरबा सोरबा माने बियो रंगियानिफ्राय तामिलनाडुआवहाय ट्रेन गाखोबोदोंमोन दा तामिलनाडुआव सफैखांबायमोनानो जाहैबाय दा बियो बिनिफ्राय तामिलनाडुआव फैखांनानै गोमानानै दङ दा बे गोमानाय जायगानि एड्रेसखौ आं खोन्थाहरनि नोंथांमोननो बियो माने जयाश्री एन्टारप्राइज 570A2 नबीनगर सेट्टिपालियम रड पटनूर कोयमुत्तूर 641023 बे एड्रेसावहाय बियो खामानि मावनो फैदोंमोन होननानै न'खरनिफ्राय फोरमायहरदों आरो दा बेवहाय बियो फैनानै लोगोफोरजों फैदोंमोन होननानै बुंदों दा माने हासुहैनो होननानै बाहेरायाव थांदोंमोन नामा दा बिनिफ्रायनो गैया दा न'खराव गोबां माने टेनसन जानानै दङ गाब्रायनानै दं न'खरा दा बिनिखायनो बे भिडिअखौ आंनिसिम बानायनो बिथोन हरनायखाय आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों दा नोंथांमोनहा जेसेबां हानायमानि शेयार खालामगोन जेसेबां हायो एसेबां अब्लानो बेखौ जों थाबै मोनफिनगोनखौ मिजिंथियो मानो होननानै बुङोब्ला बाहाय बे भिडिअआवहाय फट'स आरो गासिबो बिनि डिटेलखौ होनाय जादों बेजोंनो जोङो ससियेल मिडियानि थ्रुयैहाय बिथांखौ नागिराबा जेबो उफाय गैया मानोना जोङो मोनसे स्टेटआवहाय थांनानै लामा लामा नागिरनानै मोननो हानाया गोब्राब जायो नङा होमबा रायजोफोर दा आङो बिनि डिटेलखौबो खोन्थाहरनो सानदों बे जाय सुबुङा जे गोमादों कयमुत्तुराव गोमाफैदों तामिलनाडुनि कयमुत्तुर होननाय जायगायाव नङा होमबा कयमुत्तुरानो गोलैयो नैबे माबाया मा होनोमोनलाय नबीनगर सेट्टापालियम रड कटनूर नङा पाटनूर रायजोफोर कयमुत्तुर जाय बिथाङा गोमाफैदों बा आन्दायफैदों तामिलनाडुआव आं बे बिथांनि मुंखौ फोरमायहरनि बिनि मुङानो जाहैबाय पन्डित नार्जारी बिथाङा 45 इयार्सनि 45 बोसोर बैसोनि बिथाङा बैसोआ एसे जाबायानो दा बिफानि मुङा जाहैबाय दंसि नार्जारी आरो बिनि हिनजावनि मुङा बिमाली नार्जारी आं खनसे खोन्थाबावनि पन्डित नार्जारी 45 इयार्सनि गोमाग्रानि मुङा आरो बिफानि मुङा दंसि नार्जारी आरो बिनि हिनजावनि मुङा बिमाली नार्जारी बियो लोगोफोरजों फैदोंमोन जाहैबाय दा कयमुत्तुराव सफैखानानै तामिलनाडुआव सफैखानानै बियो हासुनो होननानै थांनायावनो बोरैबा आन्दायनानै दं आरोखि दा न'खरनिफ्राय आंनिसिम फोरमायहरनाय बादि दा बेवहाय माने फिसाजोफोरनि नाम्बारखौ मुंफोरखौबो हरदोंमोन आं दा बेखौ खोन्थालिया फिसाजोफोरनिखौ असुबिदा जायो नङा होमबा गासिबनिखौबो दा आङो बिफानि आरो बिसिनिखौ खोन्थाखाबाय आरो आङो कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनाव होनानै होनाय जागोन नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय नङाब्ला आंनिसिम कन्टेक्ट खालामबानो जाबाय थाबैनो जुदि बबेबाफोर जायगायाव नुसनोबा बिथांनि गामिया जाहैबाय भिलेज मागुरमारी नाम्बार 1 मागुरमारी ओमफ्राय पिअआ नौखोटा PS गरेस्वर डिस्ट्रिक्ट बाक्सा बिटिआर नङा होमबा पिन नाम्बार 781364 नोंथांमोन पिन क'डआ आं बेखौ लिरनानै होगोन स्क्रिनावहाय नोंथांमोननो बिनिफ्राय फन नाम्बार हरदों 9954533515 बिथांनि कन्टेक्ट नाम्बार न'खरनि नोंथांमोनहा बबेबाफोर जायगायाव नुसनोब्ला थाबैनो बे कन्टेक्ट नाम्बारावहाय कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो हायोब्ला आंनिसिमबो खोन्थानो हागोन जुदि नैबे जे आं स्क्रिनाव होनाय नाम्बारा जुदि रिसिभ खालामस्लाबाबा आंनिसिमबो नोंथांमोना WhatsAppनि थ्रुयैबा आंखौ डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनानै फोरमायहरनो हागोन दा आंबो आंनि नाम्बारखौ बे स्क्रिनाव होनानै होगोन माइ नाम्बार होननानै लिरना होगोन आङो दा दिनै बेफोरबायदि जाथाया गोबांथार जाबाय थायो नङा होमबा नोंथांमोन
खनले खनले जाबोगासिनो दिनै गोबां भाइराल जानाय बा बेफोरबायदि आन्दायफैनाय बेफोरबायदि जाथाया दिनै बे खेबसेल' नंला गोबांबार जाबोबाय बेनिखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायनो सानो नोंथांमोनहा एसे सांग्राङै फै आरो जाय बिथांमोनहा लाबोफादों बिथांमोननावथ' एसेब्लाबो दायित्व थायोमोन नङा होमबा दा हारसिङै हगार हरनाय बा सोरबाया बे मा कन्डिसनाव दं मानसिया बेखौ नायनांगोन नङा होमबा लाबोफाग्रा मानसिया दा सोरजोंबा फैदों होननाय आं मिथिदों दा बिथांमोननि मुंफोरखौ आं मिथिया दा दिनै बेखिनियानो नोंथांमोन आंनिफ्राय खावलायनाय थाबाय गासैनिसिमबो नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो जाहाथे बिथांखौ जों थाबैनो मोनफिननो हायो आरो बिथांनि नखर संसारा मोजाङै मोजां सिगांनि बायदि सोलिफिननो हायो दा दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय बाय थेंक इउ टेक केयार नोंथांमोन